मा एफा दरसिलै दिनैलाय बोथोरा माथो दिनैलाय गारांफ्राबो जाथाराब्रा र' मिस्टि जानाय बायदि गोदै खनना मैया सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि ससेयाव मा जाखो बावलायलांबायसो र' लिंलाबो थांदों न'खरा गोसोमा बिदि जायो सिरि सिरि फैना बादाव होबाय जाहैबाय बिखायासो गलांबायमोन आंना हमथाना लाखिफिननायखायसो दे आसोल बिदिफोरखौ बाद होदो थ' बैजों सिख्लाफोर नायनोसै बोबौ है फैदोल' ब्रा आंनि उन थ'थ' होमबालाय थ'थ' जा साफालाय हय आसोल बहा बेलाय ब्रा आयो ओइ आसोल आंनो बानायनानै होदोब्रा थोद फाग्ला आंनिसो र' खेबसे रायदावहैनो आं हाय जारौ सोर जाखो माबालै जारौ आं बैयावनो अबे बैयावनोसै आं सिनाया रावखौबो ओइ देक्क' बर'जों बर'लाय बहा सिनायलायनो आं सिनाया रावखौबो हा नोंसोरहा